दिनै जाहैबाय 2025 मायथाइनि मे दाननि 7 खालार that means दिनै बुधबार आरो दिनै बुधबाराव बयनिबो खुगायाव बयनिबो नखराव बयनिबो मबाइलाव टिभियाव मोनसेल' बाथ्राया सोलिगासिनो दङ बे जाहैबाय भारत आरो पाकिस्ताननि दावहा Yes, भारत आरो पाकिस्ताननि दावहानि बाथ्रा सोलिगासिनो दङ आरो बयबो बेखौ मोनथिदों बयबो नायगासिनो दङ दा अनजाग्रा प्रियफोर दिनै आंबो नोंथांमोननो लागै बे बाथ्राखौनो लानानै फैदों जेराव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव मोनसे दावहा जादों ख्रिस्ट'नि बिसाफोर दिनै जोंनि साफ्रोमबो मानसिफोरनि खुगायाव बे दावहानि बाथ्राया दङब्लाबो गिदोंब्लाबो बिथांमोननि सावरायनायफोरा रायजो राजाफोरनि सावरायनायफोरा सुबुंफोरनि सावरायनायफोरा आलादा आलादा रोखोमनि जागोन एबा गोबां रोखोमनि सुबुंफोरा गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ कमेन्टफोरखौ होदों नाथाय अनजाग्रा प्रियफोर एज ए ख्रिस्टियान दिनै जोंहा बे बिसयाव मा दङ मानोना बे दावहानि बिसय पाकिस्तान आरो भारतनि जिथु दावहा जानाय बे दावहानि बिसय दिनैनिफ्राय लानानै रोजा बोसोर सिगां जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बुहुमाव फैदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरनो बुंनानै गालांखादोंमोन Yes, अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना सोमोनांनो नाङा बाइबेलाव बे बिसयाव थोंजोङैनो जिसु ख्रिस्ट'आ बुंनानै दोनखादों आरो गावनि चेलाफोरनो खोन्थादोंमोन आरो बे खोन्थानाय बाथ्राखौ दिनै जोंनो मोन्थिहोखादों दा बेयावहाय जोंहा बेबायदि गोबां सोमोनांनो गोनां बाथ्रा गैया नाथाय जोंहा माखासे बिबानफोर दङ अनजाग्रा प्रियफोर बे दावहानि थाखाय दा बै बिबानफोर बै मावनांगौफोरखौ दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायनि अनजाग्रा प्रियफोर जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनो पाकिस्तान आरो भारत आरो पाकिस्ताननि दावहानि सोमोन्दै रोजा बोसोर सिगाङावनो बुंनानै दोनदोंमोन दा बेयावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बानो नाङा स्किप खालामनो नाङा जोबजासिम नायगोन जेन बाइबेलनि बबे जायगायाव जिसु ख्रिस्ट'आ बे बिसयखौ बुंदोंमोन पाकिस्तान आरो भारतनि दावहानि बिसय आरो जोंहा बेयाव मा बिबान दङ मा मावनांगौ बेफोर गासै बाथ्राफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों जोङो रोखायै जागोन दा नोंथांमोननो बे दावहानि बाथ्रानि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना लाना फैग्रोदों एबा रादाबखौ लानानै फैग्रोदों नोंथांमोना रादाबखौ नायग्रोदो आरो जोङो जोबनाय फारसे डिटेल्सै बाइबेलनिफ्राय नायगोन बेयावब्ला भिडिअखौ नायग्रोदो কাইলৈ ৭ মে অৰ্থাৎ কাইলৈ সমগ্ৰ দেশতে যুদ্ধৰ সাইৰেন বাজিব এক প্ৰকাৰ যুদ্ধৰ বাবে সাজু হৈছে ভাৰত যি হওক নহওক সাজু হৈছে আৰু ইয়াৰ বাবে যিখিনি সাধাৰণ নাগৰিকসকল সাজু হ'ব লাগিব মক ড্ৰিল কেতিয়া কৰা হয় যেতিয়া মক ড্ৰিল কৰা হয় অৰ্থাৎ আমি সাজু কিমান সিভিল ডিফেন্স বা অসামৰিক যিটো প্ৰতিৰক্ষা বিভাগৰ ফালৰ পৰা এইটো কোৱা হয় যে সাধাৰণ মানুহক কিদৰে আমি নিৰাপত্তা দিব পাৰোঁ এই মুহূৰ্তত যদি ভাৰত আৰু পাকিস্তানৰ যি উত্তেজনা চলি আছে যিকোনো মুহূৰ্তে দুই পক্ষৰ মাজত সংঘাত হোৱাৰ বা যুদ্ধ হোৱাৰ আশংকা কৰা হৈছে এনে সময়ত য'ত প্ৰধানমন্ত্ৰীয়ে কৈছে যে ভাৰতৰ আত্মাক আঘাত কৰা হ'ল য'ত প্ৰধানমন্ত্ৰীয়ে কৈছিল যে কঠোৰ ব্যৱস্থা লোৱা হ'ব সন্ত্ৰাসবাদীকেইটাক ৰেহাই দিয়া নহ'ব বা যিখিনি ভূখণ্ডৰ পৰা সন্ত্ৰাসবাদ চলি আছে সেই ভূখণ্ডখিনি মাটিৰ লগত মিলাই দিয়া হ'ব এনেধৰণৰ কথা কোৱাৰ পাছতেই যথেষ্ট গুৰুত্বপূৰ্ণ মক ড্ৰিল মোৰ হাতত আহি পৰিছে মক ড্ৰিল আমাৰ নিউজ লাইভৰ হাতত আহি পৰিছে যিটো চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টে যিটো অৰ্ডাৰ দিছে ইয়াত স্পষ্টকৈ দিয়া হৈছে প্ৰতিখন ৰাজ্যৰ প্ৰতিখন জিলালৈ যে সকলোৱে মক ড্ৰিল কৰিব লাগিব ইয়াত আপোনালোকে স্পষ্টকৈ দেখিছে যে কি কৰিব লাগিব ইয়াত দিয়া আছে য'ত কোৱা হৈছে এয়াৰ ৰেড ৱাৰ্ণিং ছিষ্টেম হটলাইন ৰেডিঅ' এক্টিভেশ্যন অফ কণ্ট্ৰল ৰুল এয়া হ'লগৈ কেন্দ্ৰীয় গৃহ মন্ত্ৰালয়ে মিনিষ্ট্ৰী অফ হোম এফেয়াৰ্ছে এইটো দিছে চিফ ছেক্ৰেটাৰীজ অফ অল ষ্টেটছ গতিকে ইয়াত যিটো দিয়া হৈছে মক ড্ৰিল এই মক ড্ৰিলত এটা কথা গুৰুত্বপূৰ্ণভাৱে হৈছে যে প্ৰথমতে কোৱা হৈছে এয়াৰ ৰেড ৱাৰ্ণিং চাইৰেন্স অৰ্থাৎ যেতিয়া যুদ্ধ হয় দুখন দেশৰ মাজত তেতিয়া যিকোনো মুহূৰ্ততে মিছাইল এটেক হয় বা আন আক্ৰমণ হ'ব পাৰে বিমান সেই আক্ৰমণৰ সময়ত সাধাৰণ মানুহে কেনেকৈ গম পাব যে শত্ৰুপক্ষৰ যুদ্ধৰ বাবে সাজু হৈছে বা এনেধৰণৰ তেতিয়া এনেধৰণৰ এয়াৰ ৰেড ৱাৰ্ণিং চাইৰেন দিয়া হয় তাৰ বাবে সাজু কৰিবলৈ কোৱা হৈছে ইয়াত কোৱা হৈছে অপাৰেশ্যনেলাইজেশ্যন অফ এয়াৰ ৰেড চাইৰেন ইয়াৰ পাছত কোৱা হৈছে কমিউনিকেশ্যন লিংকছ উইথ দ্য ইণ্ডিয়ান এয়াৰফ'ৰ্চ ভাৰতীয় বায়ুসেনা বাহিনীয়ে কিদৰে যুদ্ধৰ বাবে সাজু হ'ব কেনেধৰণে তেওঁলোকে প্ৰস্তুতি চলাব সেইখিনি সাধাৰণ মানুহ অৱগত হ'ব লাগিব আৰু সেইকাৰণেই মক ড্ৰিলত এই কথাও অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছে আনহাতে কোৱা হৈছে কণ্ট্ৰল ৰুম ছেটআপ সেইটো সম্পূৰ্ণৰূপে কেনেধৰণে সাজু হ'ব লাগিব তাৰ ক্ষেত্ৰত আৰু গুৰুত্বপূৰ্ণ কথা হ'ল ট্ৰেইনিং অফ চিভিলিয়ানছ এণ্ড ষ্টুডেণ্টছ টু প্ৰটেক্ট দেমছেলছ ইন ইভেণ্ট অফ হষ্টাইল এটেক অৰ্থাৎ যিখিনি সাধাৰণ নাগৰিক ছাত্ৰ ছাত্ৰী যেতিয়া এনেকুৱা এটা পৰিস্থিতি হ'ব য'ত প্ৰতিপক্ষই বা বিৰোধী ৰাষ্ট্ৰই আক্ৰমণ কৰিব সেই সময়ত নিজকে কেনেকৈ বচাব আত্মৰক্ষাৰ কৌশল শিকোৱা হ'ব সেই আত্মৰক্ষা কেনেদৰে কৰিব লাগিব সেইখিনি শিকোৱা হ'ব আৰু তাৰ কাৰণেও ট্ৰেইনিং দিবলৈ কোৱা হৈছে এক্টিভেশ্যন অফ চিভিল ডিফেন্স ছাৰ্ভিচেছ ফায়াৰ ফাইটিং ৰেস্কিউ ছাৰ্ভিচেছ যিটো আমাৰ যুদ্ধকালীন প্ৰস্তুতি হয় প্ৰভিজন অফ ক্ৰেছ ব্লেক আউট মেজাৰ্ছ আটাইতকৈ গুৰুত্বপূৰ্ণ ব্লেক আউট মেজাৰ্ছ অৰ্থাৎ যেতিয়া নিশা যদি কিবা কাৰণত কিবা আক্ৰমণ হয় বা শত্ৰুপক্ষ আক্ৰমণ কৰে বা কিবা হষ্টাইল এটেক হ'ব পাৰে সেই সময়ত সমগ্ৰ ৰাজ্যত বা সমগ্ৰ দেশতে লাইট অফ কৰা হ'ব অৰ্থাৎ সেইখন সময়ত আন্ধাৰ হৈ থাকিব
কোনো লাইট জ্বলাব নোৱাৰিব, যাতে শত্ৰুপক্ষৰ ক'ত কি আছে গুৰুত্বপূৰ্ণ ইনষ্টলেশ্যন যিখিনি গুৰুত্বপূৰ্ণ স্থান আছে তাত যাতে শত্ৰুপক্ষই প্ৰত্যক্ষ কৰিব নোৱাৰে। এই সকলোখিনি কাইলৈ কৰা হ'ব। ইয়াত সময় ইয়াত দিয়া নাই। ইয়াত কোৱা হৈছে যে অতি সোনকালে এইটো ল'ব লাগে টু ডিল উইথ এনি ইমাৰ্জেঞ্চি চিটুৱেশ্যন ইয়াত কোৱা হৈছে, আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰক জনাবলৈ কোৱা হৈছে। আন এটা কোৱা হৈছে ক্লিনিং অফ বাংকাৰ্ছ এণ্ড ট্ৰেঞ্চেছ। এতিয়া অৰ্থাৎ যুদ্ধ যেতিয়া হয় তেতিয়া বাংকাৰ হয় বা তলত মাটি তলত সোমাব পাৰে, সেইখিনি বাংকাৰ প্ৰস্তুত কৰিবলৈ বা চাফা কৰিবলৈ কোৱা হৈছে। এক প্ৰকাৰ ক'ব গ'লে যুদ্ধৰ প্ৰস্তুতিৰ এক ইংগিত দিয়া হৈছে, কাৰণ যি 28 জন পৰ্যটকক সন্ত্ৰাসবাদীয়ে হত্যা কৰিছিল তাৰ পাছতে ভাৰত আৰু পাকিস্তানৰ মাজত যি সম্পৰ্ক, সেই সম্পৰ্ক ইতিমধ্যে অৱনতি ঘটিছে, আৰু যিকোনো মুহূৰ্ততে ভাৰতে পাকিস্তানৰ বা LOCত আক্ৰমণ কৰাৰ সম্ভাৱনা আছে। আজি গুৰুত্বপূৰ্ণ বৈঠক আছে গৃহ মন্ত্ৰালয়ত, কাইলৈ কেন্দ্ৰীয় কেবিনেট আছে, কাইলৈ কেবিনেট কমিটি অন ছিকিউৰিটিৰ বৈঠক আছে। এই আটাইবোৰ বৈঠক এখনৰ পাছত এখন বৈঠকৰ লগতে প্ৰধানমন্ত্ৰীয়ে ইতিমধ্যে তিনিওটা নৌসেনা, বায়ুসেনা আৰু স্থলসেনা তিনিওটাৰ মুৰব্বীকে ইতিমধ্যে ফ্ৰী হেণ্ড দিছে যে যিকোনো ব্যৱস্থাৰ কাৰণে। গতিকে কাইলৈৰ মক ড্ৰিল যথেষ্ট গুৰুত্বপূৰ্ণ, বেদান্ত যথেষ্ট গুৰুত্বপূৰ্ণ মক ড্ৰিল সকলো ৰাজ্যত কৰিবলৈ কোৱা হৈছে। সকলো বিদ্যালয়ত কৰিব, ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক ট্ৰেইনিং দিব, হস্পিটেলত কৰিব, কেনেধৰণৰ প্ৰস্তুতি তাৰ সন্দৰ্ভত কৰিব, আৰু সেনাবাহিনী, নিৰাপত্তাৰ অৰ্ধসামৰিক বাহিনী, সাধাৰণ ৰাইজ সকলোকে একগোট হৈ এই মক ড্ৰিলত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ আহ্বান জনোৱা হৈছে। ইণ্ডিয়া আৰু পাকিস্তাननि गेजेराव दावहानि बाथ्राया गोबां गोदो गोदायनिफ्राय सोलिबोगासिनो दङ। गोबाव समनिफ्रायनो दान्थे बिदान्थे जाबोगासिनो दङ, आरो सम सम बेबायदिनो गोबां रोखोमनि दावहाफोरा जाबोगासिनो दङ। एबारनि जिथु दावहा जानायनि बाथ्रा, बे दावहा जानायनि बाथ्राया जाहैबाय 2025 एप्रिल दाननि 22 खालार खालि, थांनाय मासनि बाथ्रा, थांनाय मासनि 22 एप्रिल खालि भारतनिनो जम्मु आरो काश्मीर होननाय जायगायाव गासै 26 जन जिथु टुरिस्ट दङमोन, टुरिजम, जायफोरा गुबुन गुबुन हादोरनिफ्राय, जोंनिनो हादोरनिफ्राय जायफोरा जायगा नायनो थाखाय थांदोंमोन पेहेलगाम होननाय जायगायाव। बे पेहेलगामा मोनसे मिनि सुइजारलेण्ड होननानैबो मुख'जादों। जाय मिनि सुइजारलेण्डखौ नायनो थाखाय गोबां मानसिफोर थांदोंमोन। बे गोबां मानसिफोरनि गेजेराव गासै 26 जन बेक्तिखौ टेररिस्टफोरा, अग्रपन्थी गाज्रि सुबुंफोरा गावथारदोंमोन। आरो बे गाज्रि सुबुंफोरा बहानिफ्राय फैदोंमोन, टेररिस्टफोरा बहानिफ्राय फैदोंमोन, बे जाहैबाय पाकिस्ताननिफ्राय फैदोंमोन। आरो बेखौ लानानैनो भारतनि साफ्रोमबो सुबुंफोरा गाज्रि मोनदों, भारतनि सरकारा गाज्रि मोनदों, बयबो भारताव थानाय सुबुंफोरा गाज्रि मोनदों जे पाकिस्तानजों दावहा नांनांगौ होननानै बै समावनो गोबां मानसिफोरा, गोबां सुबुंफोरा बुंदोंमोन, गोबां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन। दा बेनिनो थांनाय हराव, मैयानि हराव भारतनि माखासे सेनाफोरा एयार स्ट्राइक खालामबाय। एर'प्लेननि गेजेरजों पाकिस्ताननि सिङाव हाबनानै गासै 9टा जिथु आड्डा दङमोन उग्रपन्थी टेररिस्टफोर थाग्रा, जेराव शिक्षा होग्रा, जेराव सोलोंग्रा, जेराव फोरोंग्रा, बै जायगायाव बम गारहैबाय। जेब्ला भारतनि आर्मि, भारतनि एयारफोर्स बिसोरो बै जायगायाव थांनानै जेब्ला बम गारबाय होननानै खबर मोन्दों, आरो बेजों लोगोसे बम गारनाय लोगो लोगोनो, एयार स्ट्राइकआ जानाय लोगो लोगोनो थारैनो निस्सय माबा मोनसे जागोन, थैथारगोन मानसिफोरा। आरो बे जाहैबाय गासै रादाबनि बायदिब्ला 90 जन, 90 सुबुंफोरा जिउ नागारनो गोनां जादों, थैबाय होननानै खबर मोन्दों। बेनि बादै गोबाङाबो जानो हाबावगौ, दासिमबो क्लियार जायाखै। पाकिस्ताननि जिथु बिभाग दङ बिथांमोना बे बाथ्राखौ दोनखोमादों होननानै मोनथिहोदों। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय आं नोंथांमोननो गुसुङै एक्सप्लेन खालामनाय बाथ्रा। आरो नोंथांमोना मोजां बिनिख्रुइ साबसिन मोनथिबावनो लुबैदोंब्ला नेशनेल लेभेलनि नोंथांमोना रादाबफोरखौ नायगोन, जेरावहाय मोननो हागोन। नाथाय बाथ्राया बेनो जे अनजाग्रा प्रियफोर, ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे गासैबो मोनसे दावहानि रादाब, बे मोनसे गासैबो दावहानि बोथोर, दावहानि सम। आरो बे दावहानि समखौ जिसु ख्रिस्ट'आ गोदो गोदायनि रोजा रोजा बोसोर सिगाङाव बाइबेलाव दिन्थिना गालांदों। इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव मोनसे दावहा जागोन होननानै दिन्थिनानै गालांदों। जिसु ख्रिस्ट'आ गावनि 12 जन चेलाफोरनो बुंदोंमोन, आरो दिनै बाइबेलनि गेजेरजों जों बयखौबो मोनथिहोगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बे इसोरनि बोसोनखौ नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायदों। लुकासनि 24:9 आरो 10 सिरि, दावहा नांनायफोर आरो जेंना सिखांनायफोरखौ खोनाब्ला नोंसोरो दागिख्रं। बे समावनो जोबनाया सफैगोन बे नङा, मानोना बेफोरो जाग्रोनो नांथारगौ। जिसुआ बुंबावबाय, फोलेरा फोलेरनि जेंना जुजिगोन, आरो मोनसे रायजोआ गुबुन मोनसे रायजोखौ गाग्लोबगोन। प्रेज द लर्ड। ख्रिस्ट'नि बिसाफोर, इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जिथु जानाय दावहानि बाथ्रा, बे दावहाया बेयावनो दं, नङा होमब्ला? दावहा नांनायफोर जागोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर,
जिसु ख्रिस्ट'आ गावनि 12 सेलाफोरखौ अलिभ हाजोआव लांनानै ओरैबायदि मोजाङै बुजायहैदों, फोरोंहैदों जोबनाय बोथोर फारसे मा जागोन, जिसु ख्रिस्ट'आ फैफिननायनि सिगां सिगां बुहुमा मा जागोन बेखौ गावनि सेलाफोरनो अलिभ हाजोआव थांनानै ओरैबायदि मोजाङै फोरोंदों। मोनफा मोनफा मोनसे मोनसे बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्ट'आ सेलाफोरनो फोरोंदों जे जिसु ख्रिस्ट'आ फैफिननायनि सिगां सिगां बुहुमाव मानसिफोरखौ, गावनि फोथायारिफोरखौ लांनो फैनायनि सिगाङाव बेफोर जाथाया जाग्रोनो नांगोन होननानै बुंदों। बे जाथाया मा? जेरावहाय दिनै इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जागासिनो दङ, दिनै इजराइल आरो हामास फिलिस्टाइननि गेजेराव दावहा जागासिनो दङ, आरो गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां रोखोमनि दावहा जागासिनो दङ। जेरैहाय जोङो आफ्रिकायाव मोनदों, नाइजेरियायाव सिनाय मोनदों जे नाइजेरियायाव ख्रिस्टियानफोरखौ गोबांखौनो सिथारगासिनो दङ, ख्रिस्टियान आरो मुस्लिमनि गेजेराव दावहा जागासिनो दङ। आफ्रिकायाव गोबां ख्रिस्टियानफोरखौ सिथारगासिनो दङ, ख्रिस्टियान आरो मुस्लिमनि गेजेराव दावहा जागासिनो दङ। केबल इन्डिया आरो पाकिस्तानावल'सो दावहा जादों बे नङा, दिनै दावहानि राव, दावहानि सोदोब जेरैथिंबो दावहा जानायखौ जों खोनानो मोनगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बेबायदि अबस्था जेब्ला जोङो बे बाथ्राखौ खोनादों, जिहेतु जोंनियाव मोनसे इमोसन गोसो दङ, जेब्ला जोङो बाथ्राफोरखौ खोनायो जोङो गोसोआव दुखु मोनो, मोनसे दुखु गोसोआ फैयो। नाथाय बेफोर गासै जाखानांगौखा होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। बेफोर जाग्रोगोन, बिनि उनावसो जिसु ख्रिस्ट'नि फैनाया जागोन। दिनै अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'नि रोजा रोजा बोसोर सिगाङाव बुंना दोनखानाय बाथ्राखौ जोङो नुगासिनो दङ, दिनै बुहुमाव सोलिगासिनो दङ। जिसु ख्रिस्ट'आ भबिसतबाणी होनानै गालांखादोंखा। दा बेयावहाय ख्रिस्ट'नि बिसाफोर, जोंहा सिरि मोननांगौनि सम बियो। गोबां मावनांगौ खामानि दं, आरो जोंनि मावनांगौ खामानिया जाहैबाय आर'ज खालामनायनि। अनजाग्रा प्रियफोर, आर'ज खालामनायनि, सिरि मोननायनि। जोंखौ जेन गुबुना आन्दायहोनो हाया। दिनै नंखाय नाबिफोर, नंखाय फोरोंगिरिफोर गोबां जायगायाव दङ, जों जेन बिसोरजों लोगोसे आन्दायलांफाया। मानोना ख्रिस्ट'नि फैगोन समा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ। बेफोरो जोंनो इंगितखौ होदों जे जिसु ख्रिस्ट' फैनायनि समा खाथिसै, स्टार्ट जाजेनबाय होननानै जोंखौ मोन्थिहोदों। मानोना बोथोरानो जोंखौ दिनै खोन्थागासिनो दङ। जिसु ख्रिस्ट'आ जिहेतु रोजा रोजा बोसोर सिगाङाव बेखौनो बुंनानै गालांखादोंमोन। दा बेवहाय जोंनि मावनांगौ खामानिया बे, जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंखादोंमोन, साबधान जा जेन नोंसोरखौ जेन रावबो आन्दायहोनो हाया होननानै, नोंसोर जेन रावजोंबो आन्दायजाया होननानै। दा बेयावहाय ख्रिस्ट'नि बिसाफोर, जोंनि खामानिया जाहैबाय लागारबो सिरि मोननानै थानाय, आत्मिक जिउआव बोलोगोरा जालांनाय। अनजाग्रा प्रियफोर, जों बेखौ गोसोआव होनो नांगोन। दिनै जों बाइबेल देहेन होनायाव, इसोरनि खामानि मावनायाव, इसोरनि बोसोन मानिनायाव, इसोरजों थाबायनायाव, गिर्जा प्रार्थना थांनायाव, दान दक्षिना होनायाव, जों जेरावबो जों जेन गुदुं जानानै थायो। मानोना ख्रिस्ट'नि फैफिनगोना खाथिथारसै। दिनै जोंनो बेफोर गासै जाथायफोरखौ नुहोनायनि गेजेरजों, बेफोर गासै जाथायफोर जानायनि गेजेरजों जोंहा ख्रिस्टियान, एज ए ख्रिस्टियान हिसाबै बाइबेलनि जिथु बुंनाय बाथ्रा, बेखौ जों गोसोआव लानो नांगौ आरो गोसोआव लाबोनांगौ। बे दावहानि बाथ्राखौ खोनानानै गोबां मानसिफोरा, दिनै भारतनि गोबां मानसिफोरानो रंजादों जे जोङो पाकिस्तानजों दावहा नांनो मोनसिगोन, पाकिस्तानखौ फेजेननो मोनसिगोन होननानै गोबां रोखोमनि रंजानायखौबो जोङो नुनो मोन्दों रादाबफोरनि गेजेरजों। जे भारतआ थारैनो बदला लानो हामारबाय, जेराव 26 जन थैदोंमोन बेनिबो गोबांखौ जों सिथारनो हाबाय, आरो गोनांथि जाबावब्ला आरोबाव दावहा नांगोन। बेबायदि बाथ्राफोरखौ जोङो खोनानो मोन्दों, गोबां रोखोमनि बाथ्राफोर। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोंहा बेफोर गासै बाथ्रानि गेजेरजों बुंनांगौ, सोलोंनांगौ, रोंनांगौ बाथ्राया बेनो जे जों जेन इसोरनि बुंनाय बाथ्राखौ जेन बावनानै थाङा, जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राखौ जेन बावनानै थाङा। जिसु ख्रिस्ट'नि फोनाय प्रफेसिफोरा जाबोगासिनो दङ। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों नोंथांमोना बेखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो बावना थानाय बाथ्राखौ गोसोआव फैदों। आरो थारैनो बे भिडिअआ नोंथांनि थाखाय मोनसे मेहेरगोनां भिडिअ जादोंब्ला, माबा मोनसे सोलोंनो हानाय भिडिअ जाबायब्ला, नोंथाङा बे भिडिअखौ गुबुननो शेयार खालामनानै होदो, जेन बयबो बर' ख्रिस्टियानफोरा बे भिडिअखौ मोननो हायो, आरो लोगोसे मोनसे लाइक होलांगोन। आरो जायफोरा गोदान दिनै आंनियाव फैदों, साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो, बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह, आमेन।